हेलो गाइसमोन गासैनिसिमबो खेबसे खुलुमहरनाय थाबाय गोदान भिडिअ गाइसमोन आं भिडिअ लाबोनो हायैया बिराद गोबाव जाबायमोन आरोना अखाबो हाबाय दं ओमफ्राय भिडिअखौनो बानायनो चान्स मोनाखैमोन आरोना गोबाव जानायखाय आङो दिनै मोनसे भिडिअ बानायनो होननानै लाबोदों आरोना आं दिनैयो जारा फाग्लाखौ फोरोंनो सानदों आरोना जायाबो जानानै गोरोन्थिबो जानो हागौ मायावबा बेखौ नोंथांमोना कमेन्टआव बुंबानो जाबाय हारसिं सोलोंनाय ना मालाय ख्रिस्टि मोसानायनिफ्राय माने आङो खोनासं हारसिं सोलोंनाय नालाय अबेबाफोर गोरोन्थिबो जानो हानाय आरोना खोनासंनायावबो एसे भुल जायोना सोर सोर रोंखायो बिथांमोना बुंहरबानो जाबाय कमेन्टआव जादोंना जायाखै जायफोर रोङा नायनानै लाबानो जाबाय गोदान सोलोंनायफ्रा आं सिगाङाव सारेगामाखौ होना दोनखादों बे सारेगामाखौ सोलोंना लाग्रो सारेगामाखौ गोसोआव थाखांबाथाय बेखौ सोलोंबानो रोंगोन आरोना आरामसे रोङो गाइसमोन नायलांबाय थानाय भिडिअखौ आं खेबसे सुना होनि मोननैल' स्टेप बेखौनो गिदिं गिदिं सुबाय थायो खननै खननै सुयो मोनसे स्टेपखौ खननै ओमफ्राय मोनसे स्टेपखौ खननै खननै बेखौनो गिदिं गिदिं सुबाय थायो आं खेबसे स्राय सुना होनि फागसेल' आरोना ओमफ्राय सारेगामाखौ आङो खुगाजों बुंगोन स्क्रिनाव लिरना होगोन आरोना जाहाथे बुंनाया माने गोरोन्थि जाब्लाबो लिरनायाव गोरोन्थि जायैबायदि आरोना इसिबांल' ओमफ्राय बे फार्स्टनिफ्राय फैलायसिगोन दा बियो नैरै जागोन सारे गा पा स्टेप वाननि नाम्बार वाननि पास सिरिनि सारे गा पा ओरै सारे गा पा ओमफ्राय सेकेन्ड सिरिनिया नि पा दा पा ओमफ्राय माबानिया थार्ड सिरिनिया गा रे सा दा पा ओरै आं लिरना बुंखागोन खुगाजों बुंनायाव बारा फाट्टा मोनस्लाबाबो जानो हागौ आरोना गाखौ आं मोनसेल' फोरोंनायाव मोनसेल' लायो खिन्थु नैबे रायभेसना थायो माने ओरै खननै ओरै ओरै रायभेसनखौ होफानांगौ गोनां जायो आरोना सिम्पोलबो सुनो हायो फार्स्ट टाइमाव नैबे बिदि सिम्पोलबो सुनो हायो ओमफ्राय बेखौ रोंखांबाथाय ओरै सुदो बेबायदि माने होनांगौ गोनां जायो आरोना एसे नङाबा एसे लांदां माने थं थं थांनो नागिरो आरोना ओमफ्राय दाना बियो बेखिनियानो स्टेप टुनि ओमफ्राय नैबेसिम फैनानै बै फार्स्टनिफ्रायनो इसिबां सुफैलायसिगोनलाय आरोना बेखौ खननै सुयो बेनिफ्राय फार्स्ट स्टेपखौ पास सिरिनिफ्राय थार्ड सिरिसिम सुबाय ओमफ्राय आरो फार्स्टनिफ्राय थार्डसिम लाबोलायसिगोन बिदि आरोना खननै टु स्टेपनिया ओरै गा रे सा दा दा बियो स्टेप टुनि फार्स्ट सिरिनि सेकेन्डआ बैनो जायो दहायनिया नैनो बेनो जायो गा रे सा दा पा थ' गाइसमोन बेखिनिखौ गिदिं गिदिं सुबाय थायो बेखौ खननै सुयो नैबायदि खोनासंना
प्लेस मोनलाय फार्स्टनिखौ खननै थुनानै आरो बेखौ खननै थुलायसिगोनलाय दिनै भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बेखौ सोलोंग्रोबानो जाबाय आरोना जाय जाय रोङा आरो जाय जाय रोङो बिथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय जादोंना जायाखै माबाफोर गोरोन्थि जादों नामा मास्टार गैया नालाय हारसिं सोलोंनो उसुबिदा जायो आरोना माने मास्टार थाबाथ' मोजांसिन जायो दा मास्टारा गैयाना थ' गाइसमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय